खुलुमबाय, आं मोननैसो रादाब लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामनानै होदो। गिबियावनो दं जुब जुब अखा हानायनि जाहोनाव हादोरनि गासैबो जायगाजों लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्लायावबो दैबाना लोमसावजोबदों। थिग बेबायदिनो दतमा सार्केलनि सिङाव थानाय पुथिमारि ओनसोलावबो दैबानाया सुबुंफोरनि गोहोम खोख्लैदों। फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोननि गायनाय फुनाय, खेथि आबाद, दाउ अमा बोरमा गासैबो दैबानाजों खहा जाजोब्बाय होनना मिथि मोनदों। आरो बिथांमोना फोरमायबावोदि बे बोसोराव गायनाय फुनायाव जोबोद खस्थ' मोनसिगोन होनना फोरमायो। मानोना गासिबो जाम्फै दंग' गासिबो बायजोबलांबाय होनना फोरमायदों। बिथांमोना सरकारनिसिम खावलायोदि जाहाथे बिथांमोननि जेंनाफोरखौ सरकारा सुस्रांनानै होयो आरो नांगौखिनि हाबाफोरखौ थाबैनो मावफुंनानै होयो, बेफोराव बिथांमोनहा गुरैयै खावलायहरदों। आरो फोरमायबावोदि जाहाथे दैबानानि उनाव बिथांमोनहा जेबो बेमार आजारजों भुगिनाङा, बिनि थाखायनो बिथांमोनहा बे ओनसोलाव फैनानै गासैबो बेमार आजारनि सोमोन्दै सुलुं लाफैयो, बेखौबो गुरैयै खावलायहरदों। बिथांमोना फोरमायबावोदि जाहाथे दैबानानि उनाव जापानिज एनकेफेलाइटिस होननाय थाम्फैनि बेमारजों जाहाथे भुगिनाङा, बिनि थाखायबो खबर लानो थाखाय गुरैयै खावलायहरबावो। नैथियाव दं गाइखेरनि बेसेना लिटाराव 6 राङै बारायबावबाय। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला मुवा बेसादफोरनि बारायनायनि जाउनावनो गाइखेरनि बेसेनखौ बारायनांदों होनना बिथांमोनहा फोरमायो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर बाजारनि अमित नेवारनि दखान माया गलायाव लंथं सिखाव हाबदों। बे जाथाया ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमोनांदों। मा जाहोनाव बे सिखावआ लंथङै फैनानै बे गलायाव लुटपाट खालामदोंमोन बेखौ बुजि मोनाखै। बिथां अमित नेवारनिफ्राय मिथि मोननाय बायदिब्ला सिखावआ गोबां बेसेन गोसा मुवा बुस्थुफोरखौ नस्थ' खालामलांदोंमोन। लोगोसे मबाइल आरो रांफोरखौबो लाना थांदों होनना बिथाङा फोरमायो। हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनि एडमिसन बा मुं थिसननायखौ फोलावबावबाय। जाय फरायसाफ्रा एप्लाइ खालामनानै सिलेकसन जायाखैमोन, बे फरायसाफ्रा दा गुबुन कलेजफ्राव एप्लाइ खालामनो हाबफिनसिगोन। बे एप्लाइ खालामनाय हाबाफारिया 4 जुलाइसिम थागोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव ओनसोलनि मोनबिर बसुमतारी बिथाङा जोलुर गेलेनायाव आन्डार-19 आव कचिंनि थाखाय सायख'जानायखौ गोबां आफादफोरा बरायदों होनना खोना मोनदों। फ्रान्स हादोरनि दाङाबाजिया दासिमबो जोबनानै थाङाखै। मानोना पुलिसनि गुलिजोंनो सासे सुबुंनि जिउ गोमादोंमोन। बेनि जाउनावनो गोबांथार दाङाबाजिया बे हादोराव दासिमबो सोलिगासिनो दङ। गोजोननाय थाबाय। थेंक इउ फर वाचिं।